हेल' लोगोफोर वेलकाम बेक टु माय चेनेल ओमफ्राय नै जों मैगं खानो होननाया नै फैबाय थांगासिनो दा नै सानैया सिगां ओइ माथो थांखो नुबावासै आं बिसोरखौ खालि गैयाब्रा आङो उननियावसो दा मस्तु बाय बाव ना गुरफैदों माला माला ले नैबाव जि ना मोनो मिथिबाय एकदम गिदिर गिदिर एकदम नास्राय बोराय ना नाथुरियाबो गिदिर गिदिर मोनथार ना एकदम हाजो सेर खाथि जाथारबाय बियो ओमफ्राय बैजों मा दङ मा होनो जाम्फै फिसा बार मायो जाम्फै दङ ओरैजायबो हाजोनिफ्राय बोहैबोनाय दै एबार थास' बिसं नै मोनहांबाय नै थास' नै थास'खौ मारै खायो सोर मिन्थिया नै बेबायदि ब्लेडजों ओरैजाय हायो जि गोथाव जायो बेयो नाफामजों ना गोरानजों नाफाम नङाबा ना गोरानजों आरोना नैबेलाय उननिखौ खानसै र' थास' बिसंखौ थास' बिथराइखौ मारै खायो नै बेबायदि खिलिनायखौ ओरैजाय गुदियाव खानानै नै बेखौनो जायो आरो मनायाथ' मोननै मोनथाम लाबोखादों मिथिबायना औ लायबै सासे लाग्रा मना नैबे मनानै मोनलाङो ना मोनलाङा बे जाम्फै फिसानो दा मेसें जाबाय नालाय ओंखायनो दैया एसेल' फैबाय आरो ओमफ्राय बे दैया बै हाजो गोजौनिफ्रायनो बोहैबोयो ओमफ्राय दैज्लां समाव एसे गिदिर जायो आरोना बे जाम्फैया ओमफ्राय बेयावनो जि गिदिर ना मोनो ब्लारा ओमफ्राय नै सोर गोथाव मोनो थास' बिसं थास' आथिं बेखौ कमेन्टआव हरनानै खोन्थाहरबानो जाबाय आंथ' बिराद गोथाव मोनखायो नोंसो गोथाव मोनो नामा मोना जायो आं दा जालांबावगोनसो नोंसिनाव जोंना दिनै थास' बिसं ओंख्रि थास' बिथराइ ओमफ्राय हाजोनिया एकदम गोथावसिन जाथारो आं दस्रा जायगानिखौ बारा टेस्ट मोनारा हाजोनिया गोथावसिन जायो दिंखियाबाबो थास' बिसंबाबो थास' आथिंबाबो गोथावसिन जायो आरो हाजोनिया थास' बिसङा गोदो माथो थिंखु गुफुर जि दंसोगारो ना नै मैगं खाग्राफ्रा खागासिनो भिडिअ लाग्राफ्रा लागासिनो आहा खाखांलायबाय हो खादोंबाबो नाम गैबावा आंहा ओमफ्राय जों दा नै मैगंखौ खाखांबाय दा न'आव थांसिगोन आरोना ओमफ्राय आं दिनै भिडिअखौ बावनो दोनथ'सिगोन मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदान सफैदोंबा साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन बाय बाय